बे समाव आङो दिनै जे जुमदुवार खोन्दो बनसुखौ दिनै क'क्राझार जिल्ला आरो मिरु बनसुनि हेफाजाब आरो मददजों दिनै जमदुवार जे खोन्दो दाफुंनाय, बे दाफुंनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय। आरो बिथांमोनखौ आङो दिनै जमदुवार खोन्दो बनसुखौ दाफुंनायनि थाखाय क'क्राझार जिल्ला बनसु आरो मिरु बनसुखौ गोजोननाय हामलायनाय जासिदों। आरो आं आसा खालामदों बे जमदुवार खोन्दो बनसु आफाद हिसाबै जे खामानि मावलांनांगौ, आलादा रायजो सोमावसारनायनि जे हाबाफारि, बेखौ जोंनि जमदुवार ओनसोलनि जे गुबुन गुबुन गामिफोराव जाहाथे जोंनि आलादा रायजो सोमावसारनायनि जे मेसेज आरो बनसुआव हेफाजाब होनायनि मदद आरो हेफाजाब होगोनखौ आङो दिनैनि बे जमदुवार खोन्दोखौ दाफुंनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आं जोंनि जमदुवारनि ओनसोलाव गोग्लैनाय गामिफोरखौबो आं खावलायबाय, जाहाथे बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनाय जे बड'लेण्ड जोंनि बर'नि जे थांखि, बेवहाय मैखोमै नांगौ समाव बनसुनि जे मोनफ्रोमबो हाबाफारियाव रायजो राजाफ्रा मदद आरो हेफाजाब होगोन होननानै आं दिनै नैबे नोंथांमोननि चेनेलजों बे बाथ्राखौनो बुंनानै फोसावनाय जाबाय। 2, 3. लोगोसेयै जोंनि मिरु बनसुआ जे बिथांखि लागोन, जे आलादा रायजो सोरजिनायनि जे थांखिफोर लागोन आरो क'क्राझार जिल्ला बनसुआ जे थांखि लागोन, मिरुआ जेरै बिथोन बायदि होनाय बायदि थांखि लागोन, बे थांखियाव जोङो मैखोमै बाहागो लानो थाखाय जोङो साखाफारा। आरो साफ्रोमबो जोंना बनसुनि दिनै 40 जन, खमावबो 40 जन जोङो बनसुनि मावथि कलिग्सफ्रा आं मोननो हादों। बेवहाय आंहा जोबोद गोजोननाय दं आरो मोनफ्रोमबो मिरुनि जे बिथोन, बेखौ आं मावफुंगोन होननानै आसा खालामो। जोंनि बनसुनि गुबै थांखियानो जाहैबाय जे बड'लेण्ड रायजो सोरजिनाय। जोङो गासैबो बर' हारिनि जेसेबांनाखि दल संगठनफोर दं, बिसोरजोंबो सावरायगोन। सावरायनायजों लोगोसे जों गासैबो बर' हारिनि आइ आफा, बिदा फंबायफोरखौ खौसेथियाव लाबोनो थाखाय जों हांख्रायबाय थागोन आरो हांख्रायनायजों लोगोसे जोंनि संग्रामखौबो जों खालामबाय थागोन, जेब्लानासिम जों बड'लेण्डखौ मोना। माखासे सुबुंफ्रा बुंनो नागिरो जे नोंथांमोननि जे बनसु आफाद, बे बनसु आफादनि इयुनावहाय एबा बेक साइडआवहाय, बेकग्राउन्डआवहाय राजखान्थि दोलोनि आखाइ दं होननानै। दा बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायथि होगोन? बनसुआ सल इन्डिपेन्डेन्ट आरो बेयाव खुनु पलिटिकेल पेट्रनाइजेसन गैया। दा जाय बिथांमोना गोनो गोथो जादों, बनसुजों फैनानै रायलायनो हागोन। जोंनि सायाव माबाफोर पलिटिकेल सार्थनि मानसि एबा संगठननि मानसि नुयोब्ला बिथांमोना बुंनो हागोन। नाथाय जोंनि बनसुआ गोबाव समनिफ्राय सावरायै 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 दाजानाय आरो बे सावरायनायाव दानायाव जोङो पलिटिकेल हान्जानि मानसिखौ जोङो लोब्बा लाफायाखै आरो जोङो पलिटिकेलि जोङो मटिभेटबो जानाय नङा। हारिखौ दैदेननायाव पलिटिकेल मटिभेसनजों थाङोब्ला गोबां खहा जायो आरो जोंखौ गोनो गोथोआव खोख्लैगोन। दा बिनि थाखायनो जों खुनु पेट्रनाइजेसन, पलिटिकेल पेट्रनाइजेसनखौ जोङो लाथ'वाखै आरो लानायबो नङा। गोबां जोहोलावफ्रा माने बनसुनि सायावहाय गाज्रि सोंखारिनाय, रायजो राजानिफ्राय रां खांनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि नामावहाय सिफि गरम खालामनो थाखाय ओंखारदों होननानै। दा नोंथांमोना बेनि सायाव मा क्लेरिफिकेसन होगोन? बेफोरबादि अजद होनाया मोजां नङा। मानो होनबा बनसुआ जेब्ला दिल्लीयाव धर्ना होनो होननानै थाङो, बिनि सिगां जोङो माखासे लाइजाम होदों जे जाय मानसिया बनसुखौ मोजां मोनगोन, जाय मानसिफ्रा जोंनि बनसुखौ हेफाजाब होगोन, बै बिथांमोननि सायाव जोङो मोनसे लाइजाम आरो बे लाइजामाव जों जबरदस्ति खालामाखै, जोङो गुरैयै खावलायदों जे बिथाङा जोंनो अनसुंथाइ हरनो हायो नामा, जे जों दिल्लीयाव प्रग्राम खालामनो नागिरदों, धर्ना खालामनो नागिरदों। दा बिनि सायाव खुनु जबरदस्ति खालामनाय जायाखै, रावनिबो सायाव जबरदस्ति खालामनाय जायाखै। आरो जाय बिथांमोना हरदों, गामिनिफ्राय हरदों एबा बेक्तिगत हरदों, बिथांमोना गोसो खुसियै हरदों, गोसो गोथारै हरदों, जाहाथे। जोंनि संग्रामा साक्सेसफुल जायो आरो बर' हारिनि जानाखि थांखि एन्ड मिजिं बे सिमाङा सैथो जायो। गिबियावनो गासैबो निउस टटेल निउस नायगिरि बिथांमोनखौ बनसुनिफ्राय गोसो गोरबोजों हामलायहरनाय जाबाय। आरो दिनै 10 सेप्तेम्बर दिनै जोङो जमदुवार खोन्दोखौ दाफुंनाय जाबाय। बे दाफुंनायजों लोगोसे जोङो बिलिफां नार्जारि राजेन्द्रपुर गामिनि बेखौ जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै गायसननाय जाबाय। लोगोसे नेहाथारि हिसाबै जोंना रतिश नार्जारि अक्सिगुरिनि बिथांखौ सेक्रेटारि महरै गायसननाय जाबाय। गासै जोङो 40 मावथिफारियानो बिथांमोनखौ बिबानगिरि हिसाबै गायसननाय जाबाय। आरो जोंहा जोंनि क'क्राझार जिल्लायाव गुबुन गुबुन खोन्दो दानायनि प्रग्रामा सोलिगासिनो आरो जों दाफुंलांबाय थागोन। दिनै जोंहा गुबुन डिस्ट्रिक्टआवबो दंबावो, तामुलपुरावबो, बेखौबो जोंहा माखासे दैदेनगिरिफ्रा दानो थांबाय। दा जों बनसुखौ मानो खोन्दो खोन्दो दानाय जादों, बेनि जाहोनानो जाबाय जे जोंनो संखिया नांगौ। दावहायाव थाङोब्ला संखियानि गोनांथि दं आरो हारिखौ सिबिनोबा जोंहा गोबां दैदेनगिरि नांगौ जानानै फैयो। दा बिनि थाखायनो जोङो खोन्दोखौ दागासिनो। जों गसाइगाव जमदुवार खोन्दोखौ दानायजों लोगोसे जोंहा इउनिट दानाय दंबावो। बे इउनिट दानायखौबो जों लासै लासैनो दालांबाय थागोन आरो जेब्लासिम जोङो गासैबो डिस्ट्रिक्टआव खोन्दो आरो इउनिटखौ दाफुंनाय जाया, बे कार्यसुचिया सोलिबाय थागोन जेब्लानाखि जोबासिम। जे गोबां आफादफ्रा दायो बायलाङो आरो बेबायदिनो बनसु आफादाबो जेरै दादों बेबायदिनो हरखाबैनो बायफिनलांगोन। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बनसुखौ सिफायनो हानांगौआ गोब्राब आरो आं बुंनो थाङो जोंनि बनसुखौ सिफायनोबो हानाय नङा। मानो होनोब्ला जोंनि बनसुआव गोबां गोरों गोरों दानि सेंग्राफोर दङ आरो जाय सेंग्राफ्रा दिनै बनसुआव जगदान जादों बिथांमोना गावसोरनि फरायनाय एबा सेल्फ बेनिफिटखौ नागारनानै बनसुआव जगदान जानाय आरो हारिखौ सिबिनो होना ओंखारदों। दा बेयाव सोरबा षडयन्त्र खालामोब्ला बै षडयन्त्र खालामग्रा मानसियासो जेनहैगोन। मानो होनब्ला बनसुनि थांखिया ओरैबायदि स्ट्रं जे बेखौ सिफायनांगौआ गोरलै नङा। नों।